खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ कमतापुर रायजो दानायाव 1 इन्सिबो हा हगारनायखौ मानिनो हाया। बाथ्राखौ बुंदों बारग' NDFB इउनाइटेड फरामा आथिखालाव आसामाव कमतापुर रायजो दानो नागिरदों होननाय बाथ्राखौ जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थादों। फारसेथिं दायो KLOनि मासिगिरि जिबन सिंहआबो भारत सरकारजों गोजोन गोरोबथानि थाखाय गोदान दिल्लीयाव सावरायनो दंहैयो होनना खौरां मोननाय जादों। आरो बेबायदि हाथियार लाग्रा आफादा गोजोननि थाखाय सावरायनायाव ओंखारबोनायखौ बारग' NDFB इउनाइटेड फरामाबो बरायो होनना बुंदों। मख'जाथावदि बिथांमोनहा बुंथिनाय बायदिब्ला आसामाव राजबंशी होननाय जेबो जाति गैयामोन। मोनसे समाव बिसोरबो बर' हारिनिनो मानसिमोन। मोनसे समाव बिसोर गाव गावनि राव हारिमु धोरोमखौ नागारनानै राजबंशी जादों। राजबंशीया सोरबा होनाय मोनसे उपाधिसो होननाबो बुंबावो। फारसेथिं बर'आ बे आसामनि थागिबि सुबुं, बेनिखायनो जारिमिनारि मोनथायखौ लानानै बाथ्रा बुंनो नाङा। जारिमिनारि मोनथाया जोंहाबो समान दङ आरो जारिमिनारि बाथ्राखौ लानानै बिदोंब्ला बिथांमोनहा बांलादेशआवबो बिनो हायो। बांलादेशआवबो बिसोरनि दाबो बंसफोर दं। बिदिब्ला बांलादेशआव दाबि खालाम। गतिके जों BTR-निफ्राय 1 इन्सिबो हा हगारनायखौ मानिना लानो हाया होनना गोख्रोङै खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिना होबावो बारग' NDFB इउनाइटेड फराम आफादनिफ्राय। गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायनि आसाम सरकारा गुणोत्सवखौ मैया 18 जानुवारिनिफ्राय जागायनानै फैगौ 18 फेब्रुवारि 2023 मायथाइसिम खुंनाय जागोन होनना आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनेश पेगुआ दाखालि बुधबारखालि बुंथिना होदों। बे फोरबोआ रायजोनि गासै गं 33 जिल्लानि गेजेराव थाखो 2 निफ्राय थाखो 8 फरायसाफोरनि गासै सा 43 लाख फरायसाफोरखौ बाहागो लागोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि फरायसाफोरनि गुनगोनां सोलोंथाइ आरो फरायसालिखौ साखोन-सिखोन लाखिना फरायसाफोरखौ फरायसालि फारसे फैनायनि थुलुंगा होनाय थांखिजोंनो गुणोत्सवखौ रायजोआव फालिनाय जायो। बिसायख'थिनि फोसावथाय रादाब मैया भारतनि बिसायख'थि आय'गआ भारतनि सा-सानजा रायजोआव रायजोआरि आयेन आफादनि बिसायख'थिनि अक्ट'खौ फोसावनाय जाबाय। मिथिनाय बायदिब्ला 16 फेब्रुवारियाव त्रिपुरा आरो 27 फेब्रुवारियाव मेघालय आरो नागालेन्डआव जागोन बिसायख'थिया। मख'जाथावदि फैगौ 2 मार्चआव बेफोर बिसायख'थिनि भट साननाय एबा रिजाल्टखौ फोसावनाय जागोन होनना भारतनि बिसायख'थि आय'गआ खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोसावना होनाय जाबाय। खौरां मोननाय बायदिब्ला KLOनि मासिगिरि जिबन सिंहआ आथिखालाव गोदान दिल्लीसिम सहैनाय जाबाय। आथिखालाव जोंनि आसामाव गोबां खौरां बिजोंफोराव ओंखारबाय थानाय कमतापुर रायजो दानो नागिरनाय बाथ्राया सोलिबाय थानाय समावनो दिनै गमामायैनो कच राजबंशी हारिनि हाथियार लाग्रा आफाद KLOनि मासिगिरि जिबन सिंहआ भारत सरकारजों गोजोन गोरोबथानि थाखाय सावरायनो गोदान दिल्लीसिम सहैबाय होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि दाखालि म्यानमारनिफ्राय भारताव ओंखारबोनायनि उनावनो मैया KLOनि दैदेनगिरिफोरखौ गोबां रैखाथि गोनां बेंनायनि गेजेरजों दिल्ली फारसे लांनाय जायो होनना मिथिबावदों। बेजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गोदान दिल्लीयावनो दंहैखायो होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय बे सावरायनाय एबा गोरोबथाया माब्ला आरो माबायदि जामारगोन ना आलादा रायजोआनो जामारगोन बेनि जेबो रोखा खौरां मोनथ'नाय जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। 71थि मागो मेला आरो 11थि भारत-भुटान बिसुखि मेलाया मैयानिफ्राय जागायबाय। गोबाव समनिफ्राय भारत आरो भुटाननि गेजेराव हारिमुआरि होलाय-लालाय आरो खौसेथियारि सोमोन्दोखौ अराय राफोद लाखिबाय थानो थाखायनो बे फोरबोखौ बोसोरफ्रोमबो फालिनाय जायो। थिग बेबायदिनो देग्लायबो मैयानिफ्राय लानानै गासै 8 साननि थाखाय बायदि बायदि माहारिनि हारिमु दिन्थिफुंलायनायनि गेजेराव फालिनाय जायो। जेराव भारतनि जानानै आसामनिफ्राय बर', असमिया, नेपालि बायदि बायदि हारिनि हारिमुफोरखौ दिन्थिनाय जायो। मख'जाथावदि मैयानिफ्राय जागायनाय बे मेलाखौ फुंनि समाव आथिखालनि BTR-नि बुंथिगिरि काथिराम बसुमतारीनि गाहाय हाबग्रा लांगोनाखौ बेखेवनायनि गेजेरजों फारियै जागायनाय जायो। खौराङाव मिथिबावनाय बायदिब्ला बे हाबाफारिया फैगौ 25 जानुवारिसिम जागोन, जेराव भुटान आरो भारतनि गोबां सुबुंफोरा लोब लोब बाहागो लाफैनाय जायो होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोसोखांलाइ गथायदों। आथिखालाव आसामाव मागो दमासिनि मुङाव दुलाराय आसामनिनो बायदि बायदि थावनिफोराव लावखार ओंखाम जानायफोरखौ नुनो मोनबाय थानाय जादों।
नाथाय बेबायदि थासारिया फारसेथिं खहा जालांगासिनो दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो आसामाव 7 बाजों खुंजानो गोनां मेट्रिक आनजादाबो खाथियावनो सफैगासिनो थानायखौ नोजोर बोनानै एबा फरायसाफोरनि थाखाय बेबादि थासारिया गाहाम जानाय नङा साननानै दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि डक्टर रेडियान नार्जारी बिथांमोनहा चिरां जिल्लायाव जेसेबां लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोर दं गासैखौबो गुसुं समनि गेजेरावनो बन्द' खालामनांगौनि थाखाय जिल्ला बेंगिरिनिसिम गांसे गोसोखांलाइ गथायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मैया गिबि खेबनि थाखाय सेथि NDFB इउनाइटेड फरामआ जेनेरेल मिटिं लानाय जादों, जेराव बे सावरायनायाव गासै 400सो गुबुन गुबुन जिल्लानि बारग' NDFBफोराबो बाहागो लाफैनाय जादोंमोन आरो बे मेलनि गेजेरजों बे NDFB फरामआ मा मावखो आरो मा जाना दं बेफोर गासैनिबो सोमोन्दै सावरायनाय जादों होनना खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायनाय जादों। मख'जाथावदि बेबायदिनो गोबां खोथाफोरखौ बुंनायावनो बिथांमोनहा आथिखालाव गोदान हाथियार लाग्रा बर'नि आफाद BNLA मुंनि आफादखौ NDFB इउनाइटेड फरामनिफ्राय जेबो सापर्ट गैया होनना खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिना होबावो। थांनाय 16, 17 आरो 18 जानुवारि खालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै धेमाजि जिल्लानि सिमेन्ट-सापुरि सतीश चन्द्र फरायसालिनि खुंफुंनाय 17थि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोरारि जथुम्मा लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 19थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनाय मैयानि जोबथा हाबाफारियाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर'आ बाहागो लाहैनाय जायो। लोगोसे बे हाबाफारियावनो BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मेहेनेश्वर बसुमतारी, लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय पि नार्जारी, लोगोसे MLA जयन्त बसुमतारी आरो गोबां मेलेमजिबि बिथांमोनहाबो बाहागो लाहैनाय जायो। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो बाहागो लाहैनाय समाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि BTR सरकार आरो BKWSC जों लोगो नांनानै बर'फोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावलांगोन होनना मानगोनां BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुंथिना होदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।